खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो बड' जब निउसलाव बयखौबो बरायना लाग्रोनाय जाबाय। जोंहा स्कलारशिप ओंखारना फैदों ईशान उदय स्कलारशिप। नोंथांमोना जुदि हायार सेकेन्डारि पास जाना हाबायबा एप्लाइ खालामनो हागोन। दा बिनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय। आं नोंथांमोननो एसे डिटेल्सै खोन्थाहरनि माबोरै एप्लाइ खालामनांगौ बिनि बागैबो खोन्थाखागोन आरो बेजों लोगोसे नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय मा डकुमेन्ट्सखौ होनो नांगोन आं बेखौ नोंथांमोननो खोन्थाहरनि। बिनिखायनो नोंथांमोना बयबो भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। नोंथांमोना जुदि सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला जाहाथे बेबायदिनो आपडेटखौ मोननो हायो। नोंथांमोना गिबियावनोथ' बे स्कलारशिपनि डिटेल्सखौ नायनो थाखाय नेशनेल स्कलारशिप पर्टेल बे एनएसपिनि अफिसियेल वेबसाइटआव फैनांगोन। नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिप्सनाव बे अफिसियेल वेबसाइट लिंकखौ मोननो हागोन। नोंथांमोना गाहायाव फैनांगोन बिनिफ्राय नैबे नोंथांमोना नुनो मोन्दों जानांगौ UGC बेहाय नोंथांमोना थुना होबानो जाबाय। दा बेहाय थुना होनाय लोगो लोगो नोंथांमोना बेहाय नुनो मोनगोन इउनिभार्सिटि ग्रेन्ट कमिसन। नोंथांमोना बेहाय थांनांगोन। दा बेहाय थांनाय लोगो लोगो नोंथांमोना नुनो मोनसिगोन नै ईशान उदय स्कलारशिप। बेयो गासिबो ईशान उदय स्कलारशिपखौ जायफोर बिथांमोना माने नर्थ ईस्टनि स्टुडेन्ट बिथांमोनासो बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हायो। नों हिन्जावसायानो जा हौवासायानो जा मानो। ओमफ्राय फरायनाया नोंथांमोना माने PU पास जानाया एप्लाइ खालामनो हागोन। दा बेहाय जोंहा एप्लाइ अनलाइनाथ' दा स्टार्ट जाखाबायानोसै। लास्ट डेटआ जाहैबाय जोंहा एप्लाइ अनलाइननिया 30 नभेम्बराव जोंहा बे एप्लाइ अनलाइना जोबफैगोन। बेखौ बे डिटेल्सै होनाय दङ। नोंथांमोना बेखौ नायनो हागोन बेहाय। दा आं नोंथांमोननो माबा डिटेल्स होनांगोन आं बेखौ नोंथांमोननो खोन्थानो थाखाय बे गाइडलाइन्सखौ थांनानै नोंथांमोननो खोन्थानि मा डकुमेन्ट्स नोंथांमोना आपल'ड खालामनांगोन बेखौ आं नोंथांमोननो बेखौ डाउनल'ड खालामनानै खोन्थानि। डकुमेन्ट्सआ जोंहा बेहाय आरो आपल'ड खालामनायाव नोंथांमोना माने साइजआ बेसेबां बिदों बेबायदिनो आपल'ड खालामनांगोन नङाबा नोंथांमोननि बे एप्लिकेसना रिजेक्ट जागोन। बे एनएसपिनि स्कलारशिपआ नोंथांमोना माने बेहाय गाइडलाइन्सआव माबायदि होदों बेबायदि एप्लाइ खालामबासो स्कलारशिप एमाउन्टखौ मोननो हागोन आरो। दा बेहाय स्कप माबा माबि होनाय दं नोंथांमोना बिथिं नायनो हागोन नै। बे ईशान उदय स्कलारशिपखौ गासिबो एप्लाइ खालामनाय मानसियानो मोननो हाया। जायफोर बिथांमोना जेनेबा मार्कआ मोजांबा जुदि हायार सेकेन्डारियाव नोंथांमोना मोजां मार्क लानानै पास जानो हादोंबा नोंथांमोना बे स्कलारशिप एमाउन्टखौ मोननो हागोन। मोजां मार्क होनोबा नोंथांमोना जेनेबा फार्स्ट डिभिजन थांनाय बिथांमोननिफ्रायनो एप्लाइ खालामनो हागोन। बोसोरफ्रोमबो जायखिजाया 10,000 केन्डिडेटखौ स्कलारशिप होनाय जायो। माने गासिबो एप्लाइ खालामदोंमोनबाबो जायखिजाया 10,000 केन्डिडेटफोरनोल' बे सायख'नानै होगोन आरो जायफोर बिथांमोना मार्कआ बुरजा बिथांमोना जुदि बे 10,000आव नोंथांमोननि नामा फैनो हायोबा अब्ला नोंथांमोना बे स्कलारशिप एमाउन्टखौ मोननो हागोन। दा बिनिफ्राय नोंथांमोना डमिसाइल सार्टिफिकेटखौ होनो नांगोन। डमिसाइल सार्टिफिकेट नोंथांमोना दिहुननांगोन। दा बे डमिसाइल सार्टिफिकेटजों लोगोसे नोंथांमोना इनकाम सार्टिफिकेटबो होनो नांगोन। दा ओमफ्राय नोंथांमोननि बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो थाखाय न'खरनि फेमिलिनि इनकामा 4,50,000 खम जानांगोन आरो बे 4 लाखनि नोंथांमोननो माने खम जानांगोन आरो अब्लासो नोंथांमोना बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हागोन होनना बे बुंदों। दा बिनिफ्राय नोंथांमोना सोरबाफोर देग्लाय पास जाबायबा हायार सेकेन्डारिखौ नोंथांमोना बयबो एप्लाइ खालामबानो जाबाय। आरो जायफोर बिथांमोना सिगाङाव एप्लाइ खालामनाय बिथांमोना बे ईशान उदयखौ एप्लाइ खालामाखैबा बिथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन। जायफोर बिथांमोना दायो 3rd सेमिस्टार 2nd सेमिस्टार बेफोरबायदि फरायनाय दंबा एप्लाइ खालामनो हागोन। नोंथांमोना फ्रेश एप्लिकेसनखौ एप्लाइ खालामनांगोन आरो। दा बिनिफ्राय आङो डिटेल्सै एसे खोन्थाबावनोसै मा सार्टिफिकेट नांगोन मा डकुमेन्ट्स नांगोन आं बेखौ नोंथांमोननो एसे जुम बानायनानै खोन्थाबावनि। ओमफ्राय स्कलारशिप एमाउन्टआ लोगोफोर ओरै आरो जायफोर बिथांमोना जेनेरेलि जेनेबा जायफोर बिथांमोना BA BCom BSc बेफोरबायदि फरायनाय बिथांमोना मास मोनसेयाव 5,400खौ मोननो हागोन। मास मोनसेयावथ' नोंथांमोना बेबायदि स्कलारशिप एमाउन्टखौ मोना। नोंथांमोना बोसोरसेयावसो मोननो हायो। बोसोरसेयाव नोंथांमोना 54,000 रांखौ मोननो हागोन। ओमफ्राय बेखौ नोंथांमोना जुदि डिग्रिया बोसोरथामनिबा नोंथांमोना बोसोरथाम मोनबाय थागोन 54,000 बोसोरसेयाव। ओमफ्राय जेरै जायफोर बिथांमोना प्रफेसनेल कर्स पारामेडिकेल कर्स जायफोर बिथांमोना मेडिकेल लाइनाव फरायदों टेकनिकेल लाइनाव फरायदों बिथांमोना मास मोनसेयाव 7,800 मोनगोन। 7,800 बा बोसोरसेयाव जोंहा बेयो जाहैयो 78,000 नोंथांमोना मोननो हागोन आरो जायफोर बिथांमोना टेकनिकेल प्रफेसनेल मेडिकेल कर्स फरायनाय बिथांमोना। दा बेहाय जोंहा स्कलारशिप एमाउन्टआ जोबोद मोजां। नोंथांमोना जुदि सेलेक्सनाव फैनो हायोबाथ' नोंथांमोना बेसेबां 54,000 78,000खौ नोंथांमोना मोननो हागोन। दा बेहाय ओमफ्राय गाहायाव नोंथांमोना माने रिनिउवेल खालामलांबाय थानांगोन। बोसोरसेयाव मोनखांनायनि उनाव आरोबाव नोंथांमोना बोसोरसेयाव आरोबाव गोदानै खेनसे रिनिउवेल खालामनांगोन। मा डकुमेन्ट्स नांगौ बेखौ आं नोंथांमोननो खोन्थानि। दा डकुमेन्ट्सआथ' होनखाबाय आङो डमिसाइल सार्टिफिकेट नोंथांमोना आपल'ड खालामनांगोन। बेनिफ्राय नोंथांमोना एनुवेल फेमिलि इनकाम नोंथांनि न'खरनि फेमिलिनि माबाखौ नांगोन इनकाम सार्टिफिकेटखौ नांगोन। बेनिफ्राय कलेजनिफ्राय नोंथांमोना मोनसे बनाफाइड सार्टिफिकेट दिहुननांगोन जायफोर बिथांमोना आधार कार्ड गैया बिथांमोना। ओमफ्राय कलेजाव मोनसे डकुमेन्ट्स मोनो नोंथांमोना बेखौ कलेजनि बे जाय भेरिफाइ खालामो बिथांमोना मोनसे फर्म होखायो बेखौ नोंथांमोना फिलआप खालामनानै आपल'ड खालामनांगोन उनावहाय आरो एसे उनाव। बेनिफ्राय बेजों लोगोसे नोंथांमोना बेहाय
नोंनि बे मार्कशीट बेफोरखौ नोंथांमोना होनो नांगोन कास्ट सार्टिफिकेट बेखौ नोंथांमोना होनो नांगोन ओमफ्राय आरो बेहाय जेबो नांलिया नोंथांमोना बे डमिसाइल सार्टिफिकेट बेखौ नोंथांमोना होखानांगोन बे स्कलारशिपनि नोंथांमोना माने डमिसाइल सार्टिफिकेट दिहुनना लायनो नांगोन आरो गावबागाव डिस्ट्रिक्टनि बे कर्टनिफ्राय जाय जायगायाव नोंथांमोना डमिसाइल सार्टिफिकेटखौ मोनो बेहाय थांनानै नोंथांमोना लायबानो जाबाय दा जोंहा एप्लाइ अनलाइनाथ' स्टार्ट जागासिनो दंखायोआनो एप्लाइ अनलाइन लिंकखौ नोंथांमोना भिडिअ डिसक्रिपसनाव मोननो हागोन आरो बेजों लोगोसे नोंथांमोना बे एडभार्टाइजमेन्टखौ मोजाङै फरायना नायग्रोबानो जाबाय एलिजिबिलिटिखौ नोंथांमोना बयबो चेक खालामनो थाखाय माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना भिडिअ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै सोंहरनो हागोन आं नोंथांमोननो रिप्लाइ होनो नाजागोन ओमफ्राय आंथ' बुंखायो नोंथांमोना गासिबो जुदि मार्कआ मोजांबा हायार सेकेन्डारियाव नोंथांमोना बयबो एप्लाइ खालामबानो जाबाय स्कलारशिप एमाउन्टआव जोंहा गोगोम दंखायो बेहा दा बेखिनियानोमोन बेबादिनो आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोफोरनो नोंथांमोना भिडिअखौ बयनोबो शेयार खालामबानो जाबाय गोजोन्थों